एसे मोसादों आं लोगोफोर पाहाड़िया मरिया गानाफोर रोजाबनो रोङा रायनाय नामा ओरै थांला औ इभारग्रिन मोजां बहायनो अन्थाइ बियो गोजौनिफ्राय लागासिनो गाहायसिम ओरैबो नागदा नागसिनाय फुरा गलनो बहायलांदों आन्थि मोना हनै अन्थाइ दानखादों लोगोफोरनो आङो बे जायगाखौ दिन्थिनो फैदोंमोन बे समायना नायनानै गाखिन मेंबाय आङो बेंकआव दोनथ'नो लुबैबाय मेंबाय आं बेफा गाहायनिफ्राय गोजौआव फैबाय थांनो गोसो जाबावदोंमोन गोजौआव थांनो हानाय गोग्लैला आङो दा गोजौनिफ्राय अर्धेकआव दङ आङो गाहायावसो ओंखारफिननायसै आंनि केमेरानि धाकोनाबो माइ थाखो मुख्रायाबो केमेराखौबो अननांगौ जाबाय Wow my god. Aste. लोगोफोर आङो दा फैबाय आङो गाहायाव गाखोख्रायनो हायाखसै मोदोमाबो देख्रायबाय गाखोनो हाया दानि फैफिनबाय गाहायाव वाव नायदो नै सारिगिदिंमोन दानि बेजों थांबावनायसै बेजोंहाय दै दङ नै गोथौ दैया थ' आङो बारा दिन्थिलि बेखौ दानि बेजों नायबावदों दैनि खाथिजोंहाय ओरैहाय नायदो एसे ओरैबो थांनो लुबैबाय आङो दिनैनिफ्राय दिनै बहुद इन्जय खालामबाय बे जायगायाव गोगोमबान मोजां बहुद समायना गोजोनथावनो दालाय बेसे साइदआव दंदों बेलासियाव साबसिनबाव बारबो खोलो खोलोमोन मोसाबायबो आङो मोसानोबो गोसो जाना मोसानोबो रोङा होमब्लाबो मोसासाबबाय मेंबायबो